Hello guys, खुलुमबाय बयनिसिमबो आंनि कन्ट्रिबिउटार इउटुब चेनेलाव बयनिसिमबो गोजोन हामलायहरनाय एबा जासिहरनाय थाबाय आंनि इउटुब चेनेलनि नायगिरिफोर आदा आब' एबा आदै मादै बिनानावमोन बयनिसिमबो दिनैहाय मोनसे खोथा बुंनो नागिरदों आखायाव लादों जोबोद दुखुनांथाव खौरां मैया बावैसो जानानै थांनाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय कुम्बि गामि ओनसोलनि मैयासो जिखुनु अखा हानानै थांनाय अखा हानाय जाउनाव सारअन्थाइ गावनायजों चिरांनि कुम्बि सारागुरि गामिनि थागिबि गाला बसुमतारी मुंनि सासे आबादारिया गोमायो आबादथिलियाव खामानि मावनो ओंखारलांनाय समावनो बे जाथाया सोमजियो होनना खौरांखौ मोननाय जादों। जोबोद दुखुनांथाव खौरां जालांनो हमगासिनो सिगांनि बायदि नंला बोथोराबो सोलायलांबाय दिनावहाय बांसिनानो बिफां लाइफां मोसौ बेफोरबायदिसो सारअन्थाइ गावनाय खोनानो मोनोमोन मानसिखौबो गावनाय बेबायदि खोनानो मोननायासो जागासिनो सम बोथोरखौ नायनानैहाय आदै मादैमोनहा आबाद मावनो गोसोब्ला ओंखारलांबानो जाबाय जाहाथे गाव गावनि जिउआ खहा जाया गाव गावनि जिउखौबो एसे सेफटि लाखिनो नाजादों बेबायदि जालांनो हमगासिनो सिगांनि बायदि नंला बोथोराबो सोलायलांबाय सिगांनि दिनावहाय बांसिनानो बिफां लाइफां मोसौ बेफोरबायदिसो सारअन्थाइ गावनाय खोनानो मोनोमोन दा आरो मानसिखौबो गावो दानिया फैदो फंनैसो आं मैया भिडिअ आगारदोंमोन सोरबा बुंहरदों बर' जानानै मानो दख'ना गानाखै बेफोरबायदि होनहरदों आरो बेफोरबायदि होनहरदों बर' जानानै मा बर' नङा नामा दख'ना गाननो होननानै बुंहरदों बिनि सायाव आं बुंहरदों मोननाय जानो हागौ गिबियावनो निमाहा बिहरनाय थाखाय नोंथांमोनहा जाहाथे मैयानि भिडिअखौ गोरोन्थि जाबाय होननानै निमाहा बिहरनानै आसा खालामबाय बयनिसिमबो नोंगौ मोजाङानो मोनदों आङो कमेन्टनि गेजेरजोंहाय आंखौ सोरबा आदा एबा आब' एबा मादै आदैमोन जानायखौ बुंहरदों बर' जानानै दख'ना गान होननानै बुंहरदों मानो आंहा जेबो दुखु मोनाखै आं मोजांसो मोनदों जाहाथे आंबो बुजियै खोथाफोरखौ माखासे फोरमायहरनो हानाय बेबायदि आरो आं जेबो दुखु मोनाखै आं बिराद गोजोननायसो मोनदों जाहाथे आंबो मिथियैफोरखौ मिथिहोजानाय बेबायदि आं दामानि बोथोरा बांद्राय मोजां जायाहाय अखाबो हागासिनो दं स' भिडिअआवहाय बेखिनियानोमोन गाइस भिडिअखौहाय मोजां मोनोब्ला लोगोसे लाइक खालामब्लानो जाबाय आरो जायफ्रा गोदानै नायदों एबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखियो जाहाथे आंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा नुहरबाय थानायनि आरो आंनि चेनेलखौ थाबैनो सापर्ट खालामनानै होदो प्लिज शेयार खालामनानै होदो लाभ इउ गाइस